गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय गासै नायगिरि लोगो नोंथांमोननो बावहरबाय। दानिया आं थांगासिनो दङ चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनी पानबारिनि बाजाराव। नोंथांमोननो दान्दिसे समनि गेजेराव आं बिजनी पानबारिनि जा बाजारनि नुथाय बेखौ दिन्थिनो लादों। बेयो चिरां डिस्ट्रिक्टनि मैखोम बाजार। बेयो पानबारि थानानि आन्दाराव गोलैयो, आथिखालनि चिरां डिस्ट्रिक्ट। नोंथांमोननो दान्दिसे समनि उनाव गासै नुथायखौ जों दिन्थिनो लादों। नायगिरि लोगो नोंथांमोन, दानिया आं नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि पानबारि बाजाराव सफैबाय। नोंथांमोननो बाजारनि गासै नुथायखौ दिन्थिनो लादों। गासै नायगिरि नोंथांमोननो फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जाबाय।
गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दानि आङो बिजनीनि नैबे पानबारि बाजारनिफ्राय ओंखारलांनो लाबाय फुंबिलिनि 8:10 जादों दा मैखोमै बहर जाफुदों बाजार खालामनाय तो दिनैनि बे पानबारि बाजारनि जा नुथाय बेनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरहर लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोननि साफ्रोम लोगोनो भिडिअखौ शेयार खालाम लोगोसे बे पानबारि बाजाराव फैनायनि मैखोम लामाया जाहैबाय सर'पुरनिफ्राय 15 किल'मिटारनि गेजेराव साहाजों थोंजों सोनाब लोगोसे जुदि नोंथांमोना पाटला दहाजों जानानै फैयोब्ला साहाथिंजाय थोंजों 15निफ्राय 20 किल'मिटारनिफ्राय आरो बिजनी जा उलुबारि बेनिफ्राय जुदि नोंथांमोना फैयोब्ला सानजाथिंजाय 20निफ्राय 25 किल'मिटारनि गेजेराव बिदिब्ला दिनैनि बे चिरां डिस्ट्रिक्टनि जा पानबारि बाजार बेनि जा नुथाय बेखौ नायनानै नोंथांमोना जानो हागौ गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला बे बर' हारिनि मैखोम बाजार लोगोसे नोंथांमोना जुदि महिलारि वाइड एंगल इउट्यूब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल नटिफिकेशनखौ अन खालामनानै ला मानो होनोब्ला बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअखौ आं आंनि बर' बिमा रावजों ब्लगिंस भिडिअ खालामनानै आपल'ड खालामबोगासिनो दङ बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै